them over trace to them at the watch that watch and maybe the rather the growers the horror station. The stammy mom took for the rest to Shama for come on and he had to create rather than even know war is the issue. Can they return, get covered the next to go creating a way for Vietnam, the great deviate the over issue, the war origin. And the other. To be from Ikafitu dress with the hand over. Jung Gurujung Legacy them. Gurujung Legacy keeps the boot treat and me reason. Zingni Hava Fari Maunangu Co. Things that with the war. It reasons and social Janani Haba Fari are Gauni Bactisalina Haba Fari. To Rix at the house. The reason. Minsera Gurujung Legacy and Gurujung Ma stick step come with the roots regime at the water. Vesong Sharko, Gurua, Benganayara, Guru Paranda, Guru Para, Benganayara, Guru Pune, Haba Parijin, Legasegoni, Bectia, Kormoko, Dine, Gotaipa. Assure to Riksamba how bacteria in a cuter board in a region. To be some sharko, Afani, Tinaiko, Habafariko, Mawodangara, Minimunko got hung out in the sir Gurupura. To Riksa the he with the war, Nixnaba the Nehai Habafari, Akhel Ladang, Gurupurjan, Somane, Habafari Mountain, Makunda, Amstatian Rouge in a haste, Dinehai, Nuatari Pa. Dixavi Songshar Sergigiri Apani Bunchiao Seredi Nego Sonane Habapari Komauda keeps at the him and a word Manamba Nisira Saniba Genebanese Britoto ni ban kojung mawakoi bato to Nikomauda the bato 2 is Rafi by the bato 2 bato to ni Habapari Komaudang ban and Sera direct is in a Chintikomauda. जों जुदि शिवखौ फुजियोबा जों से सथ मावनाय जागौमोन नैखौ फुजियोबा जोंहा आल्लाहनि बान्दोखौ मावनाय जागौमोन थामखौ फुजियोबा जोंहा बुद्ध गुरुनिखौ मावनाय जागौमोन आरो जिसु ख्रिस्टनिखौ मावोबा जोंहा ब्रैथियाव मावनाय जागौमोन जों दिनै माखौ मावनाय जादों होनोबा लिस्ट द हेभि द वर्ल्ड द नेशन बे मोनब्रै तत्वखौ शुद्ध आरो श्रेष्ठ बानायनो थाखाय दिनै इसोरा आरो फैफिनो दोंब्ला आरो बे फैफिननायाव बाथिखौ जों मावदोंब्ला बे जाहैबाय इसोरनि थिननाय Assure to Rix the half free the now virgin. Jangdine Bikomitinango je, Bray Toto Havafari the Maunaya, Isane Tintia Maudan. Assure Bipergasibu Guru Purko, Isera Guru Furko, Tina Havafari. Dine Nusico Bektine Ishura Swen, Nusico Tinder, Oblanisera, Boravuna, Guru Nitinti Kumona is at the begin the Manamba, Guru Jambora Boris and Havafari Kumaudan. Manamba, Sapramba, Guru Para. Isini Tindai Kusumodum. No server dine high sunny Tindai Kumogan, Isini Tindaiko. Bidiara. Ambazanga next the half stereo remain region. Zungagoni Bekti, Isini Tindaiko, Akel Lanani should do Maunangua, Vizinia Kelda, Bikobuda. The task of Jua Binikanimanda, it's the hard race Nakividan. Gada zila ishira tinangban gabagaw jugaw hai gabagaw phaware guru porko isira tinabedem ba dinene sama phawar lanane are ma gunjang are ma bothorau ma baidi phawar ko nangno hodong be tarikaye jamawnango da ashu bekonda ma handang Nasty behavior the war region isira tinai baidi jug are guru para Isatinai by dinner, Manpramkobo Maulandang, Arabeja Kadangba, Aradine, Mansiko Ma, Bardania, Gunhanane, Mansiko Ma, Tinding Isera, Beja Kagan, Jalan Kagan, to Bidini Moka Manaya, Bidini Kabu Manaya, Dinning Mansis to Janani Kabu Manaya, Guru Furjan Nungze, Dinimo Panare Kabu Mandan, Bejinitaka Kapal and
Gotar Safa Jiwa, He Guru, Ashu, Ekaimanda, Stubeham, Edish, the Guru Dana Arajan. Saprama Guru Pura is in the Katios and Kosomai, and Manchester to Janetakai, Zaguna, Zadhurum, Garbubai, Dunbubai, Tabubai, the commandant, Tabubai, and then Garbubai in them, Manaham Badinis, Cherastum, Gausalai Sigan, Vatio Hapsigan, Bembun Bridge is a bang. बे बुहुमाखौ बासायथावना आरो जोंनि इसोरनि लामाखौ नुथावना हाबाफारिखौ धोरोम हिसाबै गुरुफोरा जोंखौ फोरोंबाय बा जों दिनै बेसिमखौ मोनफैनायनि उनाव लेट्स हियर द वर्ड जोंनि सायावबो बेयावहाय सोनारो नों माखौ लुबैदों सोरगोखौ लुबैदों ना नरकखौ लुबैदों इसोरनि लामाखौ लुबैदों ना मोदायनि लामाखौ लुबैदों जोंबो माने इसोरनि फिसाखाय गावहा स्वयं दिनैनि समाव निर्णय लानाया टारगेट लानाया बे नोंनि आखायाव दं बिदि बुंदों आरो गोथार साफा जिउआ बेखायनो नोंखौ खोन्थादों जे बोथोरा मा नों दिनै मा बिबा मोनो एसो बेयाव मानदों जे बोथोरा मा आरो नों दिनै इसोरनाव मा बिबा मोनो नों आरो इसोरखौ नों मा फुजिबा मानो होनबा इसोरा बुंदों जे आंखौ लानानै जेबो रं खालामनो नांला आंखौ नागिरनायाव नों जेबो आनजान माने मिथियै जानो नांला बेखायनो इसोरनि होनाय बेंगिरि 33 कौटिफोरा मानो होनबा रेक्सादिहिम बेफोरबो गासिबो इसोरनि थिननायाव बे संसाराव महर लादों जोंजोंनो सोलिदों आरो जोंखौनो बेंदों आफानि समायना बे बुहुमखौ बेंदों बे साफ्रामबो that's it him आफानि खाथियाव खर' गंलायनानै आरोबाव बिनि खेब थिननायखौ मावनो थाखाय बिसोरबो गसंबायबा जोंखौबो वार्निं होदों आरो जोंखौबो खिन्थादों जे rest of him and words जोंल' इसोरखौ नागिराखै आरो जोंल' सोरजि जायाखै नोंसोरबो सोरजि जादों नोंसोरबो इसोरखौ नागिरदों इनिखायनो बिसोरो जोंखौ बुंदों जे even the how and the reason जे इसोरा दिनै फैबाय गावनि टारगेट लानानै नोङो मा टारगेटै इसोरखौ नागिरदोंमोन सिबिदोंमोन नोङो बिनि खाथियाव गावखौ गथायनानै नों नोंनि लुबैनायखौ बिनो हागौ होनना पार्कथिखौ जोंखौ बुंदों एसो To rest the how, a region. एखायनो बुंदों जे दिनै गुरुफोरा साफ्रामबो मावदोंबा दिनै नोंसोरो गावनि व्यक्ति पावार हिसाबै मानसि बिनाय बायदियै थ' नोंसोरो दा समानै गुरुफोर मावनाय हाबाफारि बायदिनो नोंसोर साफ्रामबो दिनै मावजोबदों आरो मावलांखानांगोनखा बेखौ बुंदों गोथार साफा जिउआ बेखायनो जोंहा गथायनांगौआ मा listen him our words मा होननानै हे गुरु परमेश्वरा गोथार साफा जिउआ पामिनिम दासो सामरि दाहन बायजों इनि उनावहाय आफा let's hear the words नों थिननाय लामायाव जों गसंबाय Kim the word नोंनि अननाय नांगौ आफा साइशु दा मेबर द नेरि द नेशन नोङो उन्दुआ मेङा हाथियार रदेन अरायबो नों जोंखौ नुबाय नायबाय बेंबाय खांबाय बाबाय आफा keeps the heart raising नों दिनै जोंखौ फोजाबाय फसंबाय आरो नों फसंनानै जोंखौ आखाइ हमनानै बुंबाय नों मानसि जादो आफा जों गसंनानै नोंनि खाथियाव नों गावखौनो गथायबाय आफा keeps the heart reason संसाराव माया दं जों बिनिफ्राय गोजानाव थाथों नोंनि अननायाव change the hidden region बबा समाव माबोरै जायो माबोरै मायो मिथिया जों आफा मानो होनबा गिलु बालु समावहाय नोंनो गथायो आंनि जिउ आरो सोलेर आरो न'खर गासिखौबो change the heart region आंनि जिउ आरो सोलेरा नोंनि मुङैनो गोथां नोंनि मुङैनो संसारनिफ्राय गोमानाय नोंनो गथायखाबाय बेबायदियै आरो होनदों let's hear the words Oh हे गुरु परमेश्वर लेस द बाहार्ट एमेम आंनि गोसोखौ अरायबो आफानि खाथियावनो दोनबाय थायो बिनि बोसोनखौ पालन खालामनायाव अरायबो साक्सेस जायो इभेन आवा जे बिनि दुखु मोनथावना आं जेबो खामानि हाबाफारि दा मावथों इभेन आवा बेखौ बियो जेखौ आफाया जेखौ जोंनो होयो जों बेखौनो लानानै गोजोनो इभेन आवा जों आफानि संसार होनाय जोंनि फिसा फिसौ गासिबो न'खराव थानाय मोनफ्रोमबो साफ्रामबो नों होनाय सोदोबफोर नों होनाय सोमोन्दोफोर साफ्रामबोआ गोजोन आरो शान्ति आरो नोंनि आथिं सिङाव आरो नोंनि जुथुमाव थायो थेंक्स द हु आर एजेन फोथायो बे प्रार्थनाजों लोगोसे आफा नोंनो गथायबाय बेबायदियै आरो नोंनो गथायबाय आफा आरो गुरु बेबायदियै आरो
Stameha prisoners to region, I could oi. He bam hours, Nung Hangden Jilla, Nung Baden Jilla, Junginego Songbai, Apacoman, Hakabuman by, Jahabini like Java, Jahabini Somana Java, Pani, Katoko Song, Takano, dinner light. Oi, let's the hidden, Aruba no one bowder, Apani, Katio, Tanani, Onjatop Sazana, Onjatop Sazaya, and Binibusun Co, Jeva Katako, Danalabasan, Mawalabasina Apani are in Sini on Jetta Somaina Sresh to Mansizaya I list the Bahao version and how the Manbedi Satin High goes Warga High. We're waiting the let's take Dukunang Tona and Shiko Dukunang Tona Jang Habafari Mabapur Maupangan Nungbing Dai. In how Fresin, Anjing Legase, Nokoni Sapramba Koba, Arasosani Sapramba Ko I. Let's the him, the sinners Sapramba Zengotaya. Hidemen and a house and a Frigos and Kosomaina and Zinorai was Juki and Tanamanta, Buserdin, let's the here and dress this area, Sopta, Gasiva Somaune. Oh, I hate the hair in a house and Gasiko will come see a restaurant, Nugotaya, arranging in Okora Ram Betigus, arranging Korman Prambokobo, Nunhanai was in Kuzanga, or I was so many Maulana higher, Nugotaya. Faisal Guru issue. By the idea, this is about the Sodo, lest the Wahadane, the Mahabekamo, our stand, police, Buntamse, a group of Mishwar and the guitar for Japa meaning less as Samorida, or a Faisal Guru and the Pede. Guru Mishwar, guitar for Japa meaning less as Samorida. What the harvest, then to the map from our redden, not to the behavior no war traced to the heaven, and a word takes through the heap. Rujava Shikamen, yet the harvest is to show the demon, Ibahawarish. Piada knows the calm and the give, our destiny foreman. Let's see the Baharation. Fiamam the car, rest the pian and the two are the nephew of a bomb, arrested and tiabat. Oh, it's the become and the reasonist. Oh, it's the become word. Rest at Baham in a house called the reason. Yabba does just the more dear. Reda was shook him in the air of the kids. Oh, was shut now redden. Let your mother bomb forward. By the how, what you have been at there as you record and never debate a region out. Oh, it should become already nation. By the how, restaurant, you have been out yet a member of creed. Oh, what it has to human award thirst. By the not Shagamam Ficard and editor Shagan a member ward the heave. Oh, what it is to get a work to me for the reason. Let's the world of them. Naviamam Chica House. Even a what tiger and a water the nose, and the haven of a bedorans. So they become a day, so they become on the virtue and never cover the ocean, and a half a peer them. It's to become the peer deared, or as the chairman for carver in the nation, in a Harvard so. Ben Tassia came into the war, Yachi commanded the crew the nourish the rim, or war at the city cuter the mess. I heard the dish toward the leaf over the moment it came. Oh, set he out the race. I remember the crew the another was that the people, and our stitched test the make cool. Never the matter what state the warson, our cradle us to get monster what Hiana Mabrid worried, and the house the key the nail for the marriage. A behia man for quest, rice the Diana to reach the weapon war to get out of the worried, and the house that he had to know what he them. Let Yavana become Adiaranas the cave the war restored and here when I watched the cow or the name of the wall and the house to hear the mature and the maven.
The children have relation, yet the nam tikli the more ready to steal we should become more that. And I headed the TV in the world issue. I love you with the meme. And I have it was tear already war. And I hatched the camera to do Disney. And I have the war issue. The bubble. I have an hour studied in the wave. Or your next I do not win after this illusion. And I have the issue. Then I have a tower. It have the degradation. And I teach you to become more. And I had to do step. And then I water the issue. And how. And 2 an hour reinstated. Hey Guru, Parameshwara, Gatar Sapajua, Paminindasho, Samarida, Oya Fashi Guru, Hey Guru, the Shomis is a Nikatanda, Benda. Ubicham became the Vegara, Resident, may do with the priest the gum of heart. Behodam. Tetris kutia pasarjina ini prakitini gezerau apa adine seitu jug labanai umur jukku borainai yau ada gau fenai ku borainai dinko mana hamba be prakitini gezerau besar sudo sesresto bebeku sebasinane be songsarku sudo khalamdang beku bungde kata safajua prothoma Instagram read in the region. Gojo gahai kusarjinai ni unau they are hani pakran nayau prothoma suddo banai deng sir musoga ya gai khirjeng biku bude ashu mana ve manse utpono hanbai biku srishti hanase mana hanba biku afaya Ishwara legitimate, eminent, Danuwa, heritage. Remember, Ishwara jeng baidi mansi baidi beko srishti kalamakai. Utpono se kalamdung bema. Dihanau nuhor baije be songsar komajeng suddo banai jaye. To dihanau hai hanbai be songsar ko thinai jeng se mawbai nalai hanbai ara. Be songsar ko thathauna suddo banai nango ba dei gufur jeng suddo banai. दै गुफुरजों सुद्ध बानाय होनोब्ला ध्यानाव नाहरबाय मोसौ गाय ध्यानाव नुहुरोबा मेसेबनानै होनबा मोसौ गायखौ नुबाय मोसौ गायखौ नुयोब्ला होनबा बिनियावहाय let's dedicate the whole reason मानो दै गुफुरा बेदावसो दं मानो होनबा गायखेर एसु the reason maha reason to bebaidie जों let's dedicate ओमफ्राय दै गुफुर होनोबा गायखेर जामालाय तो गायखेर जोंहाय बे संसारखौ बे समावथ' गायखेर नामा दै गुफुर होनबाय नालाय गायखौ नुहुरबाय दै गुफुर नालाय होमबा बे नामाथ' उनावसो फैबाय बियो गाय होननाया एसु तो दै गुफुर होनबा जों दै गुफुरजोंहाय बे संसारखौ आफानि बायखोनि थिननायजों बेनिफ्राय प्रथम सोर बियो बेखौहाय सलायनाय सोलिनाया सोर शिवा जाहैबाय प्रथम एसु शिवा तो बेखौहाय मानो होनबा शिवखौ मानो बे समाव बेखौ हरखो होनोबा बे उत्पन्नजों सोरजिनाय उत्पन्नजों सृष्टि नङा बियो माया बियो होमबा बेखौहाय धरथियावनो बियो उत्पन्न जादों बियो हाजों बे उत्पन्न एखायनो नेक्स्ट टाइम उत्पन्न मानो होनांगौ होनोबा महाकालजों नांनो हायो उत्पन्नआसो बे मानो होनबा बेयो बेफोर उत्पन्नजों सोरजिजादों होनोबा उत्पन्नजों जादों होनोब्ला मानो होनबा मोदायनि महाकालनि उत्पन्नखौ नांनो थाखाय उत्पन्नआसो हागोन तो बिनि गेजेराव जोंनो मोदायफोरा मा महराव मा मोदाय जेनेबा जास्ट एग्जाम्पलाव होनदों खालिया महरा मोननै मोनथाम बेना नोङो माखौ नुखो होनोबा माखौ फुजिगोन बा सालाय गोलावखौसो फुजिबाय नों नाथाय बिनिया लोखि खालि दङ सुन्दर समायना गोसोमल' जानो हागौ नाथाय बेफोरनि गेजेराव जोङो मोदाय दावदैनि गेजेरावबो जों सिनायनो मोनासै माया मा रुप ओमफ्राय माया मा रुपावहाय जों माखौ फुजिनानै जों मा महरखौ फुजिनानै बोलो गोरासिन खालामबाय that you would him बे संसार आरोबाव गिलौ गालौना खालामफिनबाय जों तो बिनि गेजेरावबो बेफोर गासैबो खेलाखौ मिथियो जोंहा गोबां एसे गोरोन्थि जाबाय बिनि फुजिनायनि बेलायावबो थिग बेयावनो होनदों
थिग बेयावनो इसोरनि 33 कौटि दा होननाय बायदि दहाय दसे होननाय बायदि दे 33 कौटिनि सृष्टि खालामनाय सोर बे सुद्ध माया सुद्ध बेफोरखौ गासिबो सायख'नानैसो नै दिनै आफाखौ बरायनायाव या संसारखौ बरायनायाव गोदान आरो बरायफिननायाव प्रकृतिनि गेजेरावबो बासिनांगौ जाहैबाय दा बिदि बुंदों गोथार साफाजुआ ओमफ्राय नोंसोरखौ दिनैहाय गुरु परमेश्वर गासिबो इसोरनि नामखौ लानानैहाय नोंसोरखौ दैखौ गोसोखां होननायनि बेलायानो जाबाय प्रथमावबो दै गुफुरजों शुद्ध खालामदोंबा दिनै आइ गंगाखौ लानानै लेट्स डिफिट एडरेजन and how जोंनि कर्म जोंनि श्रेष्ठ जानायनि बिद्दा 108 आरो 500 थाइसे दं लिखसाबाद बेफोर गासैखौबो listen heavy the ordinary dinner बेफोरनि गासैबो गुनखौबो शुद्ध खालामनो थाखाय आइ गंगाखौ बरायदों बिदि बुंदों गोथार साफा जिउआ बेनिफ्राय दा थावाङावहाय जोंहा मन्दिर बानायहैनायनि मुल्यआ ओंथि आरो मुल्यआ बेनो जे प्रथम गंगाया बेनाव स्थान दं बेखायनो जों बेयाव बरायहैनांगौ जादों जों बेयाव बरायहैनांगौ जादों बेनि खर'आवहाय दै खर'आवहाय जोंहा मन्दिर लुहैनांगौ जादों इभेन हाउ जों बेयावहाय प्रथमनो बेखौ बरायहैनायनि उनावसो जों बे संसारखौ लेक्सिडे बिनि बेजों आरो बिनि गुनजों जोंहा थारानो गोथार खालामहैनांगौनिखायनो थावाव जोंहा मन्दिर लुनांगौ जाहैदों होनदों आरो बेजों लोगोसे stop become the region and a war region that आरो बेनो गिबि होनदों बेनो गिबि माया गिबि प्रथमाव जों दैखौ शुद्ध खालामोब्लासो जोंनि आत्मा शुद्ध जागोन संसार शुद्ध जागोन प्रकृति शुद्ध जागोन 33 कौटि जेसेबां महर मोनदों बे शुद्ध जागोन बे दैयानो गुदि जाहैबाय दा गोथार साफा जिउआ बे दैयानो गुदिनिखाय ओमफ्राय जों बेखायनो बेयाव आरो मा स्टराबाना हार रेशन the period होमबा नों दैखौ लानानै बुङोब्ला होमबा बेयावहाय अबा कर्म अबा जाति अबा धोरोमखौ बासिनायनि नङा बेयाव दैखौथ' बयबो लोङो दा दैयाथ' वासिमि दा थ' 33 कौटि इसोरनि सोरजिनायानो जाति गैया बेयाव सोरबा हिन्दुआल' आपेल जायो सोरबा माबाया माबा जायो बिदि नङा दा थ' लेक्स द हिडन नारो वेरिजन बेखायनो साफ्रामबो इसोरनि सोरजिनाया मोनफ्रामबो साफ्रामनिबो बा जों मानसि व्यक्तिया नोंनि धोरोम आंनि धोरोम बे खोथा गैया होनदों इसु जा खेला जों इसोरा जोंनि मोनबा देहाखौ जथायनायाव जा धोरोम थाबोदों बे थालांबाय आरो बे थाबोदों थालांदोंमोन लेक्सेट अवार्ड इदिरि देमेम अवार्ड ओमफ्राय बेनि गेजेरावबो जा सायख'नांगौ जादों जोंनि देहानि सोलेरनि बिद्दाखौबो सोलेरनि देहानि बिद्दाखौबो बे मा एनहाउरिश दिगिने मेम्बर फार मा होनदों जिसु ख्रिस्टनि बेलानि सायख'नांगौ जादों ओमफ्राय आल्लाहनिखौ सायख'नांगौ जादों बुद्ध गुरुनि आरो महादेबनि गालांनाय बिसोरनि बिद्दाफोरखौ सायख'नानै जों सासे बानायगोन बिदि होनदों आरो इसोरा जों सासे बानायगोनबा मोनसे होनदों होनोबा मा होनदों रुस द खेम इसोरा बुंदों परमेश्वरा बुंदों आया बुंदों साफ्रामबो बुंदों दे मा होनदों and has to do an arret he did a become a bridge बेयाव मा होनदों जोंखौ दा धोरोम होननाय जेरैनो साफा मोनफा जाथि बाय जाथि मोनसे धोरोम सिबियो बेबायदि धोरोम थानाय नंला इसोरनि मोनसेल' धोरोम जेरैहाय नोंसोरो गोथांखौ संनानै जायो लेक्से देखि देवार दैना सिदकिरि दैखौ लोङो थिग जोङो इसोरा पियर फोरोंदों जेरै दाबो जों बेखौ रावनिबो बे धोरोमाव लाफाया बियो बे जेनेरेलखा बे इसोरनि होनाय अमरखा सानाबो रावखौबो नों धोरोमावहाय आङो जोंगोन नों धोरोमाव आङो साया होगोन नों धोरोमाव आंहा साया होआ बेनावबा सिनाय गैया रावनावबो थिग बेबायदिनो जों जेरैहाय संनानै खावनानै जेरै धोरोम गैया जाबोयो साफ्रामबो मानसिनि व्यक्तियानो बे लेक्सिडिनि रेक्टेन वार्ड इसोरा जोंनो होलांनाय धोरोम नै बिदिसो थासिगोन होनदों बेहाय मोनसे जाथियाव मोनसेनो आलारिया बै मोखांबा बेलेग जाथिना बैथिंनो ओरैबाना ओरैनो नै बिदि थानाय नङा बिदि थायालाबासिनो संनाय खावनायखौ माबोरै गासिबो मानसिया जेरै सङो खावो जायो बेबायदिनो मोनसे धोरोम बयबो गोरों बयबो रोंनाय बे मोनसेनो थालांगोन बिदि बुंदों आरो गोथार साफा जिउआ हे गुरु एसु
start behave all Russian time the war the cheer होनदों आरो जे जों गोथां जों दा सोलिनाय आलाय गुजायाव जों सानगोन आरो मारै जाथावा नाथाय इसोरा खालामोब्ला लेसने बे word बिदादाच देबाव बे बुंदों जेला जाखासिगोन बिदि बुंदों आरो गोथार साफजुआ हे गुरु Ashram Stubaha Fretene Berida now where it's the came in the word in a what she did in before then and I hope to the big type Amba जोंनि बेलाया मा दा जोंनि बेलाया मानसिनि आखायाव दा मा सोलिदों मा सोलिगासिनो माखौ रानदों माखौ बासिदों इसोरानो तेतेसखौथिया जे साफ्रामबो धोरोमा इसोर नागिरदोंबा माखौ नों मोनो माखौ नों गनायो माखौ नों बासियो नोङो बेखौनो सिबिनानै नोंबा इसोरखौ मोनोना मोना नोङो नोंखौ नायदों आरो दा धोरोमनि गेजेरावबो बिदि बुंदों मानो होनबा गेम स्टाडि रिड अरेडेरेसन बेयाव होनदों जे नोंहा जुदि मोनबाबानो बा थथ'आ खर'सिम आथिंनिफ्राय उदैनिफ्राय बिखा बिखानिफ्राय गोदनानिफ्राय खर' दं नालाय थ' नोङो गासिबो मोनब्रैया सोलिबोबाय थ' नोङो लास्टआव खर'निफ्राय ओरैथ' गैला दा लास्टआव खर'निफ्राय ओरै गैला दा थ' आथिंनिफ्राय नोंहा खर'आव लास्टआव बे खर'खौ नोङो गिमजादा वाटार्स देदिनि बे हेड लास्ट वार्डन मा होनदों देमेहौ आफाया बेखौ नादेसोदों जे नों आंखौमोन मानो होनबा आफाया बयनिफ्राय जौसिन बा खर'नि बिद्दायाव आफाया दिनै गाव फैबायब्ला औ बेनो होनदों आरो गोथार साफजिउआ थ' रिक्स दाहा फ्रिक जों बेखौ बुङा होनदों आरो आफाया होनदों गुरुआ होनदों तेतेसखौथ' होनदों जों बेखौ बुङा नोंसोर जेरै दा मावदों गसंनानै दं जेराव फुजिदों जेखौ फुजिदों नैबे धोरोमखौ ला बे नङा होनदों बे नङा बेखौ आं बुङाखै नैबे धोरोमखौ ला बेखौ बुङाखै लेट्सनि बेदरों वेजन आफानि खर'खौ मोननोब्ला नों माबायदि जानांगौ बेखौसो आं फोरोंदों स्तुबाहार जोंहा दिनै मानसि हिसाबै रावहाबो जेबो धोरोम गैया आं माखौ बुंदों रावहाबो जेखौबो धोरोम गैया माखौ होनदों जों गावनि बेक्ति धोरोमखौ जों रावबो मावाखै मानसि धोरोमखौ रावबो संसाराव थाथावनाय इसोरा सोरजिनाय धोरोमखौ रावबो मावनो रोंखायाखै जों एखायनो जों मानसिया जा गेलेथ'दों सोरबा माबा धोरोम बै इसोरनाव मोनथावना नङा जोंहा थांना थाथ'नायनिसो बियो जोङो इलास्ट बेहेव जोङो जा मावनांगौ हाबाफारि धोरोम इसोरा फोरोंनाय जों बेखौ दाबो मावनोनो रोङाखै बैखौ जेला जोंखौ फोरोंगोन मावगोन बे जेनेरेल बे संसाराव बयनिबो थाखाय थाखागोन बियो मा हानिबो धोरोम जागोन अरनिबो धोरोम जागोन साननिबो धोरोम जागोन अखाफोरनिबो धोरोम जागोन हाथरखिनिबो धोरोम जागोन 33 कोटिनि धोरोम जागोन बे गासैबो बेखौ धोरोमखौ गनायोब्लासो बै मानसिया लास्टआव जोंनि धोरोम जागोन बियो बिसोर सोलिग्रोनांगोन बेफोरो संसाराव गासैबो बिसोर सोलिजोबखांनायनि उनाव सोलिनानै नंगौ बे थार होमबासो जों बिसिनि खिथु थांफागोन एखायनो मोनसेल' जागोन होनबाय दा होमबा बिसोरो जुदि सोलियोबा जों उन्दैनिफ्रायनो बे हाबाफारिखौ जों मावनो रोंसिगोन आरो होमबाना गोथार साफजिउआ दिनै लसनाबम बागैना रिशन दिनैहाय मोनफ्रोमबो धोरोम दं नालाय थ' जोंहा जोनोमाव मा बारे बैनिया बेलेग बेखौ मा खालामनांगौ ओरै मा खालामनांगौ सोंथि दं जोंहा मानो होनबा बेयावहाय आफानि बेंथि 108 आरो अमर जुग फैनायनि धोरोम नङा बियो मोनब्रै जुगनिया जों थाथ'नाय नांलाय खमलाय सुखु गोजोन इदिनो जेरै जों गेलेबोदोंमोन नुदों नों मोनथिदों बे गेलेथ'नायसोमोन दिनैहाय प्रकृतिनि मोनसे धोरोम गासिबो इसोरनि सृष्टिया मोनसे धोरोमबा बेखौ सोलियोबानो जोंहा उजिनिफ्रायनो बे धोरोमखौ रोंखागोन बे मोनसेया थागोन बिदि बुंदों दा बिसोरो जथायनानै हे गुरु परमेश्वर गोथार साफजिउ फामिलि दा सामरि दा बेफोर गासिबो जमा जानानै मोनसे दिनै बेखौहाय बे टारगेटखौ खोन्थादों आरो खालामदों जाबाय बेखौ बुंदों गोथार साफजिउआ to rehound give me the word hidden and the water kids the big to know where the bimam the word is holy well
Afani serjana ara afani kanuna ayara afaguru let's stay with the word nemedarsham संसाराव सोलिनांगौआ बिसोरो दागासिनो दं बानायगासिनो दं खालामगासिनो दं नाथाय किमेबा word it's the native word मानसिखौ होनदों आरो नोंसोरलाय मा सानदों मा खालामगोन मा नागिरदों बेखौ बुंदों संसारनि मानसिखौ दोमसे कापानेरे द नो वार होनदों आरो ओरै बार बुकथिङाबा ओरै बिरफानोसै ओरै बार बुकथिङाबा ओरै बिरलांनोसै दैया ओरै फावजों ओरै खालामबाय इदिजों थाफाबाय थानोसै होनदों आरो दैजोंहाय ओरै उल्थां फाल्थां बोहैफाबाय थानोसै खारफाबाय थानोसै होनदों मानसिखौहाय संसारनि तरिबाना वाटिकिरि देबे सानादुदवेट तो जुगजों समजों आरो मोदायनि जा बानजों दा गेलेजासै मिथिदो बुजिदो बेखौ होनदों आरो Betar safajua Hutiamem correct region होनदों आरो दे नोंसोरल' साबधान जेखौ नायनांगौ नायदों मालाय आफानि दुतफोरा सोरगोनि नोंसोरो बेखौबो सानथाम थाखाबाय दा बिसोरखौ बरायनो बिसोरखौ सापर्ट होनो एशु तो रेक्सा द हेवेट एन्ड अवार्ड बिसोरो जा मावनांगौ मावगोन गावगावा जा गुरुफोरनि बोसोनखौ मावबोनानैहाय बोसोन सिफायाखै थार मावदों बेफोरो मालाय लास्टबाबो फिथाइ दं बिसिना फिथाइया दिनै फिथाइया आखायावनो दं नोजोरावनो दं खोमायाव मोनबाय मेगनाव मोनबाय खुगायाव मोनबाय आथिङाव मोनबाय मोनजोब्बाय नोंसिनि बाथौथ' खर'खौ मोनबाय नोंसोरो बेखायनो साबधान मोजांहाय बेखौ बुंदों गोथार साफाजुआ Storabaham, he get an hour state, Shina with the Puri, the Natia, with the Nujan, and a became a batap, very devoted to the Hishuava. Bandam, it has to be talk, credinary, she did a hit or Rishadan. And the other, Mumpramba, Isinis, Zinaka, Bago power, our high, Selinangoba, Goni pure power, Golana Takai, the Chide Sonsarabidi. Jugun ada kolangan itu dong kaya ka last tahun budi budu ada. Kita siapa jua, sampai be last kolang na yau bina gideng je, stomach the next region haneward. Kendeng ada, he made the word phrase. Sipni juga selie Allah ni juga nang langbai Allah ni juga nang langnane Buddha guru ni juga nang langbai Buddha guru ni juga nang langnane Yesus Kristus ni juga nang langbai tu giri de marade orang tu rasa kara doa bi menberi lagali gana menberi di sana dong bai dina menberi di saya buhu mensiau nu dong olai before antrunga jebnai nunga biye lagali gala se bejuga natai dah aku bundang Damaku bunda stakim and the war treats Zuni selera jere akaini patalla kuro extra Ashu akaini patalla kuro extra ye the children that have been having hamanche dalang way didong goodna dalang severe basically dalang severe tojeng habe juga that children the have dalang way didong menche kuro gakeineba Korogaku never dalang menci dong. Tu be dalang ko lex city heavy the word jinaji the word. Teme the action. Keme the bed. Be dalang ko gak never jengha guru afa ai. The chi the be puni kun kuman pram be kuseleng nani se jeng afa ni korogaku henai ni be guna zabai da be divung dengar. Betul siapa jua? Torres tambahas the keme the word kene very wada. Listen. Behind the day, Munpramba Lagaliganai tends to be him. Akaya bikajing pui pabai. I think Udijing Tangpa by. Kim study will be Puragalagilaka, Lagaliga Kabederuma, Beo Andununga. Beo Hai Jisukri Butu Sydney Dina Zupnani Jimunji Sristi Benunga. Benua, Lusta Vigridum. Bemun Pramba Lagaliga Vishini Havafari Manbrejuko, Manbredisako, Bengna Takai Buhumko, Bengna Takai Bishirko, 8 kilo Vena Bishiko, Gunjang Banjang Hukade. Gunjang Are Kamani Kormojo Hukade. A Kani is a Lagaliga dong. That cheated Hidama,
dama sok tapi kami na dugrot sya theke puridan amba be gasib ko bidaya ara thokoi ne thalla khalamnane extra isra gao da chiri dem onnaijeng bukhangnaijeng suddojeng ara deksuro deni de rich ara jengni godan jiu monnaijengso be songsarko arebo dapindet ekhane beyaw ma handang step hard preach ekhane beyaw jobthako bungdong ara jobthako bungdong stoko medari adration boyni som baidi nongla je de negon de jagon de monfingon de be soma nonga biyo bekhane biyo last mano ba koroni pari gojo gikhala nalai be last ba krik tham the grote kris adu wada narration janga aitingni phai gotna sima mawodong mandini jothai nane suddo khalamnane nongkhawai monse Letsidin the wirda dalang monsiaw naw monsiaw phojosigan ara nongkhau langsigan bobeyaw ba anai dong are namane bebaidi hinde kathar sapajua Hey Guru Ashu mana hamba stami baradia version kasib selerau gatnasim bikhayaw kasib guru pura dhyan thabai gelebai nubai gabbai dukhu manbai minibai khuchi jabai kasib bikini auna khalam jobkhabai ampai gasibo be monbrैखौ बिदाय होनानै गोदान जिउ आरो गोदान संसार आरो गोदान इसोरनि अननाय मानो होनबा came the word रावबो नुवाखै इसोरखौ सोरबा फैदोंबाबो बेबो नुवाखै श्रेष्ठ जादोंबाबो बेबो नुवाखै last to be hidden the words given the word ampai दा गासिबो नेनानै थानाया जे आफाया गावखौ मा महराव दिन्थियो मा महराव बियो दर्शन होयो मा महराव बियो जोंखौ फिसा होननानै बोजबो बेखौसो नेदों साफ्रामबो बेखौ बुंदों आरो गोथार साफाजिवा होमबा मा जों गोथाङाथ' मा मोनजाबाय थाबाय बेनो खुसि जेबो गैला जायहा जे जुगे जुगे जोंखौ बेंनानै जे मोनसे समाव फैदोंमोन नामाल' थालांदों बिसिनि महराबा मामोन जों जास्ट लेक्स दे मिनिट बियो बिदिमोननो महरखौ खुलुमदों जिखि महर खालामनानै जों बिसिनि सायखंखौ खुलुमबाय थादों नाथाय बिसोर जे माबायदि नेदों बिसोरसो मिथिगौ आरो बे दिनखौ नाथाय एटाचनो बहेम बांसिना सोरहा बांसिन टेक्सिनि साफासिन दिना जों मानसिनि थाखाय सबसे समायना दिनखौ जों मोनबाय आरो मानो होनबा जोंहा सोलेर थानानैबो इसोरनि बायखोखौ खोनादोंबा मुक्तिबो जोंनि सोलेरा बेखौ बुंदों आरो गोथार साफाजिवा ओंखायनो दं स्टुडेन्ट बाहाव ट्रेसन सोर बे संसारावहाय फैनानैसो थैदों जुदि थैदोंमोनब्ला जों जिसु ख्रिस्टनि नामखौ खोनाबाय थानाय नङामोन जुदि थैदोंब्ला शिबनि नामखौ खोनाबाय थानाय नङामोन जुदि थैदोंबा आल्लाहनि निथिया सोलिबाय थानाय नङामोन जुदि थैदोंबा बुद्ध गुरुआ बिनि मुंखौ आरो बिनि बिद्या थाबाय थानाय नङामोन तो रिक्स दाहाव रावबो थैयाखै बे संसारा इसोरा हरनाय माने बिसोर साफ्रामबो नेनानै दं जों बिसिनि नामखौ लाबाय थादोंबा बिसोरबो नेनानै दं इसोरखौ बिसोरबो इसोर नङा इसोरजों थिनहरजानाय मावदों हाबाफारि बे संसाराव आफाद थिननाय मथे होमबा बिसोर देहा लानानै जे जिसु ख्रिस्ट थिनजानाय खामानि बायदिनो नोंबो थिनजादों नों बेसे खाफाल गोनां नों मानसिया अब्ला लेक्स दे हेभ द वर्ल्ड रिजन in the water ditch एबेमो वादेन हावार होमबा जोङो साफ्रामबो गाव जे बे समाव उजिदों गोथां दं बेखौनो साबायखर होना लानांगौ गाव बिदि बुंदों आरो गोथार साफाजुआ हे गुरु आशु बेखायनो मा होनदों सोलेर थानायाव बुरैनोसै उन्दै सम जि समाव नों दिनै नोंहा खाफाल दं बे समाव इसोरखौ मोननाया दसेबाबो दा fear the word मानो होनबा दे फिसा थांफिन दे फैफिननांगौ होननाय सोदोबखौ मोनोबा आफानिसिम होनबा जोंहा जोबोद गोजोनाव थांबाय गोजोनाव फैबाय बिदि आरो गोथार साफाजुआ हे गुरु
Esu. Study hard the notion the many word. Ambajan komandang guru ko sonmala na isini gasiban ko sonmala khangnani guhar leitheko gathang gathu leitheko gosukhangnaंगौ ओमफ्राय मा नांगौ stubborn medana Russian dedicated as the overdan नांगौ आरो जे आफा ईश्वर नोंनि समायना बुहुमखौ नों गोथार खालामबाय जोंनि आत्मा आरो सोलेरखौबो अननानै गोथार खालामदो इसु दा थिरिदि जोंनि नोजोर आरो जोंनि आखाइनि हाबाफारि गोसो गासैखौबो सुद्ध खालामदो आफा नोंनो गथायो बेबायदियै on the day to cruise in a tree oh I gunga खेमा नोंनाव जुदि नोंखौ जुदि जोङो जोफ्रांबाय गाफ्रांबाय जोदलाफ्रांबाय हासुफ्रांबाय खिख्रांबाय इखाबाव जेसेबां नों दुखु जाथावना नोंनि हाबाफारिखौ मावबायबा खेमा आइ गंगा बेबायदियै आरो दुख हिम एन्ड अवर्स फैगौ समा अ आइ नों जोंखौ सिनायदो जों नोंनि फिसा जों दै बारफ्रांगोन अखा हागोन टेक्सि दोन गासिबाबो नोंनि मुं थायोब्ला नों जोंखौ सिनायो आरो नों जोंखौ राहा होयो आरो खेमा होयो बेबायदियै आरो नोंनाव बिबावो जोंहा उदै सागोन खर' सागोन माबा मोनसे जाफ्राङोबा गेलासे दै लानानै नोंखौनो इसोरनि नाम लानानै सारोबा नों मदद होनांगोनाय नों जोंखौ राहा होनांगोन बेबायदियै Eshu Gus tadahi benerestan rujan आरो नोंनि गेलासे दैजों लथासे दैजों जों गांनानै लोंगोन जोंनि देहायाव बेमार थायोबाबो नोंनि मुङाव नों अननानै जायगा ला आरो नों अन आरो जोंनि बेमारफोरखौ नों फाहामनांगोन बिसिमखौ नोङो फोथायो बिदि आरोना ओमफ्राय Let's see Rudan. नोंखौ leave the water beverage. इसोरनि बायखोजों नोंखौ गेलासेयाव लानानै न'खरफोराव सारदिंगोन। एनहेस्टनदैया नोंनि इसोरनि नाम लानानै आफानि नाम लाना आइनि नाम लाना गुरुनि नाम लानानै नोंखौ बाहायगोन जों जेखि खामानियाव नों जोंखौ अनो नों जोंखौ मदद होयो बेखिनिखौ नोङो जेसेबां जोंहा दैनि खामानि दं बेखौ नों दिनै गाबख'खायो आरो बिनियाव गथायखायो आरो Eshu, the key madaras, the kemenda the wooden, and the Bamada, Munpapa is any prakutia dini bara, Fujabdung, Ora Fujabdung, and a mama Fujabdung, Judy be put on them and Pam and Pagap Koyaba, but for God's even normal Zanane, no Zang of Wiginade. Eshu, that's it the him our lesson, Temenda what. Pemandang the cover trojan. Before Kogasiva Judi Bisin Railayaba, in the handover Bishabamuche, Power Jagan. Dinizing a Beshim Kupratana Kalamaba Dinisim, when Besibang Power Jagan. And Jisibang Power Jaya, Benjangita Kainamazang. Eshu, Gatar, Eshu, Afa, Jiwa, Manahanaba, Zingni Bekugaya, Rauhanai Bustu Unkadanji. Rauhanai Bustu Unkardan, Bibirad, get it Bordan and then. Brad gilir verdan. Be mabri hey paran sumayna rawa mane fikir. Mabri fikir. Brad gilir verdan. Be verdan kugani raw ko. Jeng judi bak nayuba. Jeng judi kuga railayuba. Kimzada treason. Very powerful jayen de misra. Bak nayuba. The cheer the how very digestam oriden. Zinni bakne jaba bisirko nai. Zinni bisirko ni katia bungtiana jaba bisirko. Like city direjung bisini katia hai mane online agernai. Ang bedong. Pai bisirma sangen. Oh ang habu sadong. Oh ang habu dongo boibu. Ang habu menje family dong. Bisane nere. Zinga rau ko beje bebung nerunga. Muda jeng kitu mesin man tangden. Bisir bicara rau begaya badi munbai. Praketya. Mana hamba सबसे mana नै आइ नै आफा जाफै माखौ होनो जों गिबियावनो जों बिसोरखौ आइ आफा होनानै खुलुमो जोंथ' बिसोरनि फिसाजोब दा That's the heavy that नाथाय आइ आफाल' बुंखोनो सोरखौ एकदम हाथाय गोलाव गला हारांगा गुसा आइ आफा बुंबाय मेगन साबाय दा बिसोरो सोरमोन आइ आफाया सोरखौ आइ आफा आंखौ नाहरलाय मानसिया बिदि होनो मेगन सायो दुखु मोनो दिनै जुदि जोङो थार बाथ्राखौ जों मोनबाय मिथिबाय जोंनि गोसोआ बेखौनो नुहुरबाय नाहरबाय जों बिसोरखौ सोमोन्दो लाबायबा मा बिराद गोग्गा जायो आंखौ आइ होनदों आं बासायगोन बेखौ
आंखौ आफा होनदों आं बेंगोन बेखौ नै बिदि बिराद गोग्गा जानानै जोंनि खाथियाव जोंखौ बेङो होनदों Kata safajiwa mana stikim in the word resonates that you would have written and how would the grace of pivot बुंदों आरो संसाराव जुदि जोंखौ बेंग्रा हरदोंबा जोंहा थैजासे आत्मायावबो जोंहा बेंग्रा थाखानांगौ आरो जोंहा लेक्सिडिडि उजिना थानानै गोथाङावबो जोंहा बेंग्रा थाखानांगौ जोंनि सोलेरा गलांबाबो जोंखौ बेंग्रा थाहैखायोखा नाथाय बे बेंग्राखौनो जोंहा सनमान होनो रोङा दुखु मोनहैयो जों सोगाबो जोंनि आखला बेखायनो जोंहा मा दुखुथिया आरो जोनोम जाफैबा बांसिन दुखुथिया आरो आत्मायाव दुखुथिया जाहैनांगौ जाहैयो ओमफ्राय बे दुखुखौ जोंहा लुबैयालाय बिराद गोजोनाव दुखुआव एकदम दायखौ मावबाय आरो साफाखौसो लुबैयोबावो थ' नों जेरै लुबैदों आं होनो हायोबा नोंबो बिदि जानांगोन नोंबो बिदि खालामनांगोन होमबासो आं नों बिनायखौ होनो हागोन होननानै दिनै इसोरा बिसुंखौ जोंखौ फोरोंदों नों बिदों जेला रोंबाबो रोङाबाबो बोलि होनानै बिलाबायबाय नोंसोर दंफां अन्थाइ गासिबो खुलुमलाबायबाय आनला खाना नाथाय नोंनोथ' नांखागौ दा जेरैखि खुलुमा नाथाय दिनै पियर मोननायखौ पियर मोनबाय जेला जों पियर मानसि जानानै पियरखौ गथायदो पियरखौ जासिदो पियरखौ लादो बिदि आरो मानो होनबा आं नंखायखौनो आंनो नाङा होनदों आरो आफाया कथा साफाजिवा हे गुरु यशु यशु यशु